गुड मर्निं लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय मैयाथ' आङो अखा हानायजोंनो न'आवहाय थांनो हायासै नालाय दा आङो आइमोननावनो दङ आरोना आइ लाहानि न'आवनो दङ ओमफ्राय बेखायनो आङो आइ लाहानियावनो ससे नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय भिडिअखौहाय नोंथांमोना नायलांबाय दे आइ लाहानि सिजौआ मोजांथार जाना दङ माने मोनसे घटना जादों आरोना जोंहा दासो आइया खोन्थाना मिथिबाय आङो दिनै मोनायावहाय माने ओंखाम जाखां आरिखां आइयाहाय आथिं सुनो गोनाङाव माने गाइखेर फुदुंदोंमोन आरोना गेसावहाय गाइखेर फुदुंना दोननानै आथिं सुनानै इयो न'आव हाबनानै थाबाय उन्दुबाय आरोना गाइखेरखौ बन्द' खालामनो बावगारबाय दा गेसा माने जोबनायसो ना मानायसो मिन्थिया आरोना हारसिं बन्द' जाना थानायखायसो हारसिं गोबोरना थादों अरा ओमफ्राय माबाफोरखौथ' लगायनायानो दङ गेसा लगायनायहैनो गालांदोंमोन आइया गोसोआव गैयानो माने दहाय फुङावसो गोसोआव फैनानै नायहैदों इयो ओमफ्राय दा बोरै भगबाननि अननायाव गेसादि हारसिं बन्द' जाना थाखो माने धन्यबाद होनांगोन आरो भगबाननि अननायाव गेसा हारसिंहाय बन्द' जानानै थाबाय गाइखेराबो माबायासै मा होनो इखो गोदौफावस्लाबियावनो गेसा हारसिंनो बन्द' जानानै थाखाबाय जाहैदों अरा गोमोरनानै थाखाबाय गाइखेरा गोदौनायबाथ' गोलैजोबनानै थागौमोन ना ओमफ्राय गोलैनायबो जेबो सिन गैया अरा हारसिं गोमोरना थाबाय आरो भगबाननि सायाव फोथायनाय दङ नालाय भगबाना अनहरबाय नामा जोंखौ नङाबाथ' गैलासोमोन नामा मैयानि दिनावहाय जुदि गेसा अरा गोमोराबाथ' गैलामोन जोंबो हरसेयै जोंबाय थागौमोन आरो गेसा जोबां जानानै गेसा जोबना होआमोनबा मा जागौमोन गेसा जुदि थानायमोनबा बासायबाय दे भगबाननि अननायाव बासायबाय जोंखौ नोंहा थैजोब्बायमोन दस' गैलामोन रावखौबो नुनाय नंलामोन जोंबो इथ' खांख्रेबनानै हरसे इयो अरा माबानानै सेस जाखागोन खांख्रेबनानै जोंब्लावजोबगौमोन ना बुस्थुआ इयो खामनाया गाइखेर खामनाया मोनामनोबो हागौमोन मा मिथिगो दा बिदिखि जायो नोंखौहाय बिदिखि जायो सोरबा आरो गाइखेर फुदुंबा बावनाय रेकर्ड दंखायो मिथिगोना बावखायोनो मानसिफोरा गाइखेर फुदुंबा मिथिया मानो बावोबा गाइखेर फुदुंबा बावनो नागिरथारो मानोबा नेबाय थायाबा जाखाथारा नों एरैनो थांसुन नों गोसोआवनो फैफिना बिदिनो बावो बुहुद मानसियानो माने गाइखेर फुदुंबा बावोनो नोंथांमोनाबा बावोना बावा मिथिला आरो दिनै मोनायावहाय सारअन्थाइ अखा बार फैनानैनो बोरैबा जाजोबना दङ जोंनिखि जेबो जायासै आरोना इसोरनि अननायाव जेबो जायासै अन्थाइयाबो माने फिसा फिसासो फैदों बांद्राय गिदिर फैयासै बेलेगखि फैदोथ' आयै अन्थाइया जा गिदिर 1 केजि जानाय फैखादो आरो क'क्राझाराव न' बायनायखौ नुवाखै नोङो न' बायदो दानिसो फुङाव नायनानै नुबाय आङो जोंनिखिजाय बिफांफोराबो बायासै जेबो जायासै थेवबो बोरैबा खालामलांजोबदो दासो नायथिंदो र' आङो लामाखै थांनि मायबाफोर जादों नामा जोंहानि लामाखौ देखायनि आं लामाखौ जोंहानि लामाया बारि सिङावसो न'आनो जोंहानिया लामायानो ओंखायनो गोलावथार गय बिफां गोजा आरोना दासो जोंहा माने न' लुगासिनो बैयावहाय लामा जिङाव लुदों एबारो ओंखारथ'वाखै
बारि सिङाव थाला होननानैथ' माने बिफां लाइफां गोजाना ओंखायनो बारि सिङाव थाला होननानैहाय बेयाव लामा जिङाव लुफैफिनबाय नै ओंखारथ'वाखै। मोनाफोराव माने हारसिं हाला थानो गियोना बारि सिङाव ओंखायनो देनां आगैयाबो हारसिं नालाय हिनजाव मोनबा हारसिं थानो गिगोन होननानै लुखाबाय आरो बेयाव। मैया मोना बार'खा फैनायाव नै बुग्लि जाजोबदो बेसेराफोरा बिबारफोरा बोरैबा जाजोब्बाय आरो अन्थाइजों बुग्लि जानानै। नङाबा इमान साफा साफा बारनानै दंमोन मा जाखोसै बिलाय अन्थाव बाथावनो बेसेराफोरा बोरैबा जाजोब्बाय। बिबार गोजायाबो बुग्लि जानानै बोरैबा फिसा फिसा जाजोब्बाय लरहा लरहा जाजोबनानै थाबाय। नै बारसेया मोजाङै दं एसे। जोंहानाव माने गलाब बिबार गोजा आरोना गलाब बिबारजोंनो बुंफबजोबनाय। बे जाबाय सानफ्लावार बिफां। सानफ्लावारा माने दा बैसागोलासि बारहैगोन आरोना बिराद मोजां नुखायो बारबाथाय गिदिर गिदिरनो। बियो एल'भेरा आगोलो आं गायलांनायमोन बियो दाबो दङ थैयाखै। बोरैबा अखा नांबाय थानानै गोमो जालांबाय। बांद्राय अखा नांबाबो बिदिनो जायो। आरो नैबे मा होनो बेखौ गंगार दुन्दिया ना मा होनो बेबो नै जा बेसेबा दंखायोहाय। डाटाबो दंलायो डाटा। ओमफ्राय नै बे जाबाय पाटि गाजा ना मा होनोमोन बेखौ आयै पाटि गाजा नामा लियो नोङा होमबा फुल बिफाङानो जागोन र' इयो फुल। आं पाटि गाजासो सानबाय थायोमोन एखेखाय। इसानिया सेख्लायावनो गासिबो थाजोबो ने मा होनो टमेट' फिसायाबो इयावनो दङ। माने बाबायानो गायना दोनजोबो आरोना गासिखौबो। बानलुबो थायोसो बानलुआ एबारो खम नामा। बानलुआनो दासो जाहांदो नै एबारो नङाबा बेसेबा गिदिर गिदिर बानलु खेबजां थासोयोमोनसा।